बड'फा मिशन सुपार 50 UPSC APSC बेनि थाखाय एन्ट्रेन्स सेकेन्ड टार्म एन्ट्रेन्स दिनैहाय BTC नि मोनबा सेन्टाराव दिनैहाय खुंजागासिनो दङ। दा बेनि थाखायनो बेबायदि गेदेमा मोनसे हाबाफारिखौ BTR ओनसोलाव खुंनायनि थाखाय BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जों रोजा रोजा साबायखर बावदों। जोङो BTR ओनसोलाव मोनसे गोदान थासारि सोरजिनो थाखाय दिनैहाय जोंनि BTR ओनसोलाव गोबां फरायसाफोर दङ जायफोरानोखि गावनि हाथाइ गोहो दङ जे UPSC क्लियार खालामनो हानाय APSC क्लियार खालामनो हानाय मोनसे रोंगौथाय गोनां गोबां फरायसाफोर दङ। नाथाय खाबु मोनैनि थाखाय बे फरायसाफ्रा दिनैहाय बेफोरबायदि मोजां सिभिल सार्भिस आनजादाव जिरायनो हायाखै। दा बेनिखायनो जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो बे फरायसाफोरखौ खाबु होनो थाखाय दिनै बड'फा सुपार 50 मिशन मोनसे लन्च खालामदों सिभिल सार्भिसनि थाखाय। लोगोसेनो मेडिकेलनि थाखाय नीटनि थाखायबो जों अलरेडि सुपार 50 खालामनानै गुवाहाटी LN आव दा जोंहा कचिं लागासिनो दङ आरो इन्जिनियारिंनि थाखायबो सुपार 50 अलरेडि जोंनि स्टुडेन्टफ्रा गोबाङानो IIT आव सिट मोनबाय NIT आव सिट मोनबाय आरो जोंनि सेकेन्ड बेटसआ जोंहा सोलिगासिनो दङ। दा बेखायनो एन्टायार BTC आव मोनसे मोजां सोलोंथायारि थासारि आबहावा सोरजिनो थाखाय आरो सुबुं सम्पद सोरजिनो थाखाय जोंनि जि BTR सरकारनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि मिशन बे मिशना जेब्लायबो कन्टिनिउ सोलिबाय थागोन। दिनैनि गेजेरजों जों जिखिनि मिशन सुपार 50 बेखौ लन्च खालामदों बेनि गेजेरजों जोंनि गोबां सोलोंथाइ बिथिङाव दिनै जोंनि ओनसोलफोराव दिनै जोङो सिभिल सार्भिसनिफ्राय जों जुदि दिहुननो हायोब्ला जों जुदि मेडिकेलाव जों जुदि एभ्रि इयाराव जुदि जोङो नैबेयाव जोङो 30-40 स्टुडेन्टफोरखौ जों मेडिकेल जों जुदि क्लियार खालामनो हायोबा इन्जिनियार लाइनाव क्लियार खालामनो हायोबा एभ्रि इयाराव जों डक्टर इन्जिनियार सिभिल सार्भिस जों जुदि दिहुनलांनो हायोबा बे थासारिया बेवहाय गोबां सोलायनाय फैगोन। एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव जोंनि अफिसार मोननायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गोबां फरायसाफ्रा बेनि फारसे जि आग्रह माने जि गोसो जानाय बे गोसो जानाया गोदान मोनसे थासारि जागोन आरो रायजो राजा बा बिमा बिफाफोरनियावबो मोनसे गोदान सानस्रिया जायगा लागोन आरो गाव गावनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइनि फारसे जोङो आवगायलांनायाव जोंनि रायजो राजाफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ हेफाजाब होलांगोन आरो मा होनना बुंदों सरकारनि फारसे जोंनि जिखिनि मावनांगौ खामानि बेखौ मावलांनो थाखाय थुलुंगा होबाय थागोन। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।